लेखा फरायनो थिननायावनो खारखुमालांबाय बिसोरो जोंहाथ' थाखा फैसा गैया नालाय माजों थांनो। थांनाय जानुवारि दानावहाय 16 थारिखआवहाय सासे हिनजावसा आरो हौवासा, हिनजावसानि मुङा जोमै बसुमतारी 16 बोसोरनि आरो हौवासानि मुङा उखाखान्थ राभा 17 बोसोरनि। बिसोरो बेंगलरसिम फैदोंमोन। बेनिफ्राय बेंगलरनिनो SMBT रेलवे स्टेशनाव बिसोरो CWC जों हमजादोंमोन। बिसोरो माने उन्दै बैसोनि नुबाय नङा होमबा रायजोफोर, बैसो खम। दा बेखौ नायनानै बिसोरनि ID कार्डखौबो नायनाय जाबाय टिकेट चेकिं खालामनायाव। टिकेटजों लोगोसे ID कार्ड नायनायाव हिनजावसानिखौ मोनदों, जोमै बसुमतारीनिखौ 16 बोसोर बैसो। दा जोंना नैबे उखाखान्थ राभाया जोंनि बर' हारिनि नङा, गुबुन हारिनि, अब्लाबो माने बिसोर सानैजों फैनायाव सानैजों हमजादों। दा जेसेबां दिन नैबे जोमै बसुमतारी जोंनि बर' हिनजावसाया, जोमै बसुमतारीया जेसेबां दिन गवा बे दिनसिम उखाखान्थ राभायाबो गनाय नङा। बे क्लियारखा नोंथांमोन। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला उगुरियावहाय। ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला नोंथांमोना निस्सय नैबे भिडिअखौ दाख्लैनिफ्रायनो नुगासिनो दंखायो। जिथुनाखि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनानो हगारगासिनो दंखायो। ओमफ्राय बेजों लोगोसे दा बे सानै गथ'खौ लायफिननायनि मा बेबस्था जादों आङो एसे बेबायदिनो उमाकान्त राभानि न'खरनि गार्जेनजोंहाय आं एसे रायज्लायनानै थांगोन। ओमफ्राय आङो दाख्लैबो बे जोमैनि न'खरनि गार्जेनजों रायज्लायनानै थांदों। ओमफ्राय दा बिसोरो बेंगलरावहाय CWC जों हमजानानै दंहैयो। ओमफ्राय दासिमावहाय मा बेबस्था जादों आङो एसे देखायनानै होनि नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांफागोन। अब्ला लोगोफोर नायलांनो हागोन। दायो फाइनालि सफैबाय आङो नै जिथुनाखि उखाखान्थ राभानि न'आवहाय। ओमफ्राय आङो मिथिनानै लानि। ओमफ्राय आब' नों मा जायो इनि? बिब' असे ने? ओमफ्राय दा जेनेबा नोंनि फंबाया दे बेंगलरावहाय हमजानानै दंहैयो, नुखाबाय दा निस्सय ने? औ। ओमफ्राय नोंनि फंबाया बेंगलरावहाय थांब्ला न'खरावहाय खबर होनानै थांदोंना थाङाखैमोन? खबर होनानै थांदों माने खबर बिदि होनदों आं बेंगालराव थांनायसै, आं माबा लोगोजोंसो थाङो, आं सानैल' बिदि होनदों। माने बे हिनजावखौथ' लांगोन बिदि होनाखैना, खालि लोगोजों थांगोनसो होनदों आरो मालाबाबो नुफेराखै, ओमफ्राय थांफेराखैबो। ओमफ्राय खबर गैयामोन होनब्ला ने? थारमाने गावगा लोगोजोंसो थांगोन होनदोंमोन जाहैबाय ने? खामानि मावहैनो होननानैहाय ने? ओमफ्राय होजों हमजाहैनायखौबो मिथिदों दा ने? मिथिदों। औ। ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर होजोंहाय रायलायहरदोंना हराखै जेनेबा? रायलायहरदों। ओमफ्राय फंबाया रायलायदों। ओमफ्राय दा जेनेबा बेखौहाय लायफिननायनि मा बेबस्था जानानै दं दासिमाव जेनेबा? दा रबिबाराव थांगोननो बाबामोना लायनो। लायनो होननानैहाय ना? ओमफ्राय बै जिथुनाखि बेजों थांफानाय हमजाफानाय सासे सिंग्रि, बे नानिनो न'खरनि गार्जेनजों मा रायलायलायदों जेनेबा? मैया थांदोंमोन बाबाया, ओमफ्राय फैसा गैयासो होनो बिसोरना न'खरनि मानसिफ्रा। फैसा गैया होनदों ने? ओमफ्राय दा नोंसिनिया लायनायनि जगारा जाबाय ने? जगारा जाबाय जोंना। बाबा थांगोन रबिबार खालि। साबेसे थांगोन एबा? साबेसे माने नै साथाम, फंबाय, ओमफ्राय जोंनि बिनानावनि फिसाय, ओमफ्राय बाबा, साथाम। ओमफ्राय दा जेनेबा होजोंनिया सिंग्रिनो माबा जायाखै जाहैबाय ने? खबर लानांगोन बेखौ। दा जेनेबा नोंसोरो न'खर मोननैजोंहाय मिलायनानै थाङोब्ला मोजां जागौ आरोखि, जेनेबा जयैनो गबोगौ। ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर रायलायलायबावदो जेनेबा। आं जेनेबा रायजो राजानिसिम बेखौनो भिडिअ लाफैदों जेनेबा नोंसिनि बे फंबाया दे होजों हमजानानै दंहैयो, माने गोबां मानसियानो नुबाय। ओमफ्राय दा बिसोरखौ लायफिननाय बा माबा मोनसे मा बेबस्था जानानै दं बेखौ बयबो मिथिनो लुबैयो नङा होमबा? जोंनि जायगानि हिसाबैहाय। दा बेखायनो जों जेनेबा जोंनि साखाथि हिसाबैहाय, खाथिनि हिसाबै जों एसे खबर लाफैनाय जाहैबाय जेनेबा। दा जोंबो मिथिबाय बा रायजो राजाफ्राबो मिथिबाय आरोना बेखौ लायफिनगोन होननानैहाय। दा ओमफ्राय बिदिब्ला लायफिननायसै ने? ओमफ्राय नोंसोर रायलायलायदो आब' बे सिंग्रिनि न'खरनि गार्जेनजों। ओमफ्राय सुबिदा उसुबिदा कल खालामलायलायनायनि गेजेरजोंहाय लायफिनलायलानो जाबाय। बै सिंग्रिनि न'खरनि नाम्बारा आंनाव दं, आं नोंसिनो होलांनोसै होनब्ला दे। ओमफ्राय नायदो नै न'आ बेनो आरो माने गोरिब दुखिया। ओमफ्राय नैबे मा होनदों बिदानि ने? नोंनि जाहैबाय इयो? फंबायनि। आदसा। दा बेबायदि आरोखि। दा लोगोफोर नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय जिथुनाखि बेंगलरावहाय CWC जों हमजाहैनाय उखाखान्थनि बिब' बियो मा बुंखो। दा बेखौहाय माने लायफिननायनि लाहार फाहार खालामबाय आरो। ओमफ्राय दुखुनांथावनि बाथ्राया बेसो जिथुनाखि जोमै सिंग्रिनि न'खरनि गार्जेननिफ्राय थाखा फैसा ओरैबायदि सर्ट जादों, गैया। दा दुखुनांथावनि बाथ्राया बेसो आरो। ओमफ्राय मोननैबो न'खरजों गोरोबनानै थाङाब्ला माने बे गथ'खौहाय मोनबोगोनखौ माने बुंजोबनो हाया। दा बेनिखायनो
मोननैबो न'खरजोंहाय गोरोबनानै थांनांगोन ओमफ्राय दा बेराफारसेजोंहाय लायनायनि बेबस्थाया लाहार फाहार जाबाय ओमफ्राय बेराफारसेजोंहाय माने लायनायनि बेबस्था जायाखै आरोखि दुखुनांथावनि बाथ्रा दा मोननैबो न'खरा ओरैबायदि गोरिब आरोखि ना दा आङो निजिस्स गावनि मेगनजोंनो नुफैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो गोसो जादों जाहैबाय जिथुनाखि फैबाय थानाय माखासे जोंनि दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बेबायदिनो गोजान गोजान बिदेशियाव थाङो एबा फरायनायफोरखौ गारनानैबो थाङो नाथाय गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरो खाथियाव थाङोब्लासो बुजियो आरोना दा बेफोरबायदि बायसान्स जुदि हमजाहैयोब्ला दा बिसोरो सानैजों मोजां मोनलायनानै थांदोंबो जानो हागौमोन माने आं बुंजोबनो थांला दा बिसोरो सानैबो थांबाय दा सानैबो हमजाहैबाय सानदोंमोन बिसोरो माने होजों जोङो थाहैनानै खामायनानैहाय थाखा फैसा आरजिगोन नाथायब्ला दा मा जाखो न'खराव ओरैबायदि हालाय हाफाय बिमा बिफानि मेगनाव मोदै दा जिथुनाखि बे बिनानावनिबो बिफाया गैयाब्लाबो फोरोंदोंमोन थाखा फैसा बेबायदिनो हाजिरा दुजिरा मावनानैब्लाबो फोरोंदोंमोन नाथायब्ला दुखुनांथावनि बाथ्रा दा बिसोरो बेबायदि थांनानै बेबायदिनो गुबुन जायगायावहाय गावखौहाय माने हमजाहैनो गोनां जाबाय आरोखि दा दुखुनांथावनि बाथ्राया बेसो दा बेनिखायनो जोङो फरायनाय स्टुडेन्टस लाइफआवहाय बेबायदिनो फरायनाय जिबनावहाय गावनि लाइफखौहाय माने बरबाद खालामनानै लानो नाङा दा फरायनानै लानांगौ दा आङो बेखौनो सानदों आरोखि दानि फैबाय थानाय माखासे लाइमोनफ्रा बेफोरबायदि गोदाव सोराव दाजाहै बिदेशिफ्राव दा नोंथांमोना निस्सय नुखाबाय जानांगौ दा ओरैबायदि दुखु थाखा फैसा हालाय हाफाय नागिरबायदों बिमा बिफा नाथायब्ला थाइसेबो थाखा मोननो थाङाखै नोंथांमोना निस्सय आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुखादों जिथुनाखि बिनानाव जोमैनि न'खरनि हालोदना माबायदि दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दा जेनेबा बिसिनिफ्राय एसे जाबाय नाथायब्ला मोननैबो न'खरजों गोरोबनानै थाङाब्ला बे गथ'खौ मोनबोगोनखौ आं नुहुराखै आरोखि दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोसोफ्राव मा रोखोम मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन स' लोगोफोर एसेनोसै अब्ला बाय बाय